गोजोन फुंबिलिनि गासैखौ बरायबाय। दिनै आंनि बे चेनेलाव फिन नोंथांमोनखौ बरायफिनबावबाय। दिनै ब्रेकिं निउसआ जाहैबाय आसामाव गासै सा 23 कर'ना भाइरासनि बेरामि मोननाय जाबाय। बुहुमाव गासै बेसेबां जाखो 1 मिलियन जाबाय। आलारि बाथि सावनो खावलांदों। जों बेखौ फारि फारि नायलांगोन। थांनाय हराव आसामनि हेल्थ मिनिस्टार सावस्रि बिफाननि मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे आपडेट होदोंमोन हरनि 11:25 बिथाङा बुंदों दि आसामाव कर'ना पजिटिभ केसेस मोनबावनाय जादों होननानै। बिसोर गासै सा 23 जाबाय। मैया हराव साथाम मोनबावदों। बिसोर जाबाय कामरुपनि आरो कामरुप मेट्र', कामरुप आरो मरिगावनि। गासै आसामाव सा 23 जाबाय। बेनिखायनो आं नोंथांमोनसिम खावलायनाय दि नोंथांमोना जेरावबो ओंखारालासेनो गावबागाव न'आव थाबाय था आरो मुस्लिम मानसिफोरजों दा सोमोन्दो लाथार आरो बिसोरखौबो नोंसोरनि गामियाव हाबहोनाङा। नेक्स्टआव मा होनदों बेहाय बिसोरो निजामुद्दिन मार्कार्सनिफ्राय फैनाय गोजामोन। बुहुमनि गासै केसखौ नायनोसै जोङो कर'ना भाइरासनि केसखौ। बावहाय दङ कर'ना भाइरासनि केसआ बेसेबां 1,97,810 1,97,810 गासै थैबा बेसेबां 60,000नि खाथियावनो दंहैयो 59,148 थैबाय आरो 59,000 बेसेबां 140 आरो मोनसे मोजां रादाब बेहाय बेसेबां 2 लाख बेसेबां 28,000 बेसेबां 405 बे बेरामनिफ्राय हामबाय। थांनाय 24 घन्टायाव जोंना बेसेबां गोदान मानसि थैदों बेखौ नायनो जोङो 24 घन्टा बेसेबां 5,000 बेसेबां 972 थैदों गासै बुहुमावनो आरो। जोङो जोंनि इन्डियाखौ नायनो थांबा इन्डियायाव गासै कर'ना भाइरास गोनां सुबुंफोरा बेसेबां 2,567 2500 जन जाबाय आरो मैया गोदान केस मोनदों 24 जन। बेनिनो आसामनिफ्राय 6 जन मोनदों आरो गासै थैनाय सुबुं अनजिमा 72 आरो बे बेरामनिफ्राय फाहामनो हानाय सुबुं अनजिमा बेसेबां 192 आरो गोब्राबै सिरियासआ बेसेबां 2,303। बेखिनियानोसै कर'ना भाइरासनि आपडेटआ आरो मोनसे बेखिनियावनोसै आरो मोनसे दंबावो नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बिथाङा गासैखौबो आलारि बाथि सावनो खावलायदों। माला सावनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। 9 मिनिटनि थाखाय नरेन्द्र मदिया आलारि बाथि एबा टर्च लाइट गावबागावनि दरजा मोखाङाव सावनो होदों एबा सुनो होदों। बेखौ माला सुनांगौ हरनि 5 एप्रिलनि हरनि 9 रिंगायाव बेखौ सुनांगौ जाहैबाय। माबोरै सुगोन बेखौ गावबागाव न'नि टर्च लाइट लाइटफोरखौ बन्द' खालामजोबनानै नोङो मा खालामनांगोन हरनि 9ता जानाय लोगो बन्द खालामनानै नोंनि मबाइलनि टर्च लाइट सुनांगोन नङाबाबो नोङो आलारि बाथि सावनांगोन। आलारि बाथि गैयाबा मम बाथि सावबाबो जागोन होननानै बुंदों आरो मम बाथि गैयाबाथाय नों मा मबाइलनि टर्च लाइट एबा टर्च लाइटखौ सुबाबो जागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेखौ खालामबानो जाबाय भारतनि प्राइम मिनिस्टारा थिननाय जेब्ला। दिनैनि निउसआ बेखिनियावनोसै।